kepalo yak lejak tabuk tiprasa hukbar khulainai rok tamoni himale salbrum brum no mayung kwthung bai satok jakmani nok eba kwthung sebai sukruk khlaijakmani omo haino mangpili norok nugui mangthana omo wngkha mongya kami blok ni bisingo khopjak gonggaram kamini chini tiprasa rok kheto khaimani jagao katului kasrebui salbrum brum no rio mayung kwthung omoni bagui na borok tabuk mwgui ma tonglaijago norok naine di chini JNG TV ni exclusive report. Cái thằng lớn nó còn không mó. 어제 버럭 돌돌 약해보느라고 서희 사전에 어부담 그냥 얼마 동안 사봉사봉. 그러니까 아마 뭔가 사봉사봉 뛰는 분이 부사배싱 마 동만 가 살아본 너커로는
सबनि खाला बिलाइखौ फिरा फिरा मा थांगा जों साला सिम्पनो मोरगे मा दंलाय माखासे जों दलके मा दंलायो ओंखाय सालाबो फाइ फाइनि ओंखाय बुनि बरंग तुइ फाइनाबो बुइ खेत जे खाइने जों फाइ मा दंखाय ओंखाय जों तिबो गोबां तमा कमगा साबले फाइ जों मोरंनानै उखौ खाइने बाङै जों जे खाइने सिमनो जों तिनि फाइ से दलके मा दंखायलाय नंगौ गामिनि बुं दङ सिनि कामिंका गंगराम पारा ओंका आन उक खेतने ओंखाय मुक आन बाबु ओंका चन्द्र कुमार ओंका जों ता गंगराम पारानि नरनि ब्लक रंबो बोला ओंका नुक सिनि उक मंगिया कामिं न ओंका थाना फरेस्ट रेंज बबो बो मंगिया न दिन बुंखाय आनि मुंगा शरण कुमार देव बर्मा बलंनि मायं kwthung नखै फाइ चाफायो ओंखाय 5 तारिखनि हयते चाफायमानि 5 तारिखनि नि सालो आं 6 तारिख अफिसाव थाङा अफिसाव फरेस्ट अफिसाव थांमानि दरगस्तारिना नै मालाय नायनि थांमानि गामसे केनो उस्तामनो बुयांगै आं दि बनजरा फिरावगै मा फाइगांगै आसेक दिन बनो बनो सों नायबो केबो मालाय आंगा फरेस्ट नि उस्ताबो के मासना पन नुगि आंगा तिनि सरang साथि तिनि चेन्डेल ना आं नायतुक नाय मालाय माबाय तिनि हाइ सालो पंनि थानि काहाम तिनि जों उको मामन बागे बं थानि सरang साथि नां बेलायनो हामबाय मारिवो ओंखाय ते खेतआव सोखाय जों कस्तखाय वाटेन तिबे बलाय फायो जों कस्त न कस्त हिया गासै बलं कुटुंमा न जों तिनि खाइगो ते हाइ तिनि माइ मानानि जरा माइ चकसं जरा तिनि बलं माइ kwthung चाइ जों बाइके मतिके माइ बति नंनानि मानानि आसा खाइ जों तिनि खाइमासे माइ बति नंनानि जरा तिनि मतिके खाइके गामन बागे जतन थानि नां तिनि सरकार थानि मुसे हाइ कस्त खाइ खाइमान बिसिङ तिनि मुसके माइ चामन खगजे खुजु दा मानजानने नं थाना आं जतन थानि सुबासु सानै अति खेतआव सो चामन नर जतन थानि न नाइ नुकथो माखाय जों तिनि खाइरक मानि जदि तंखाइबा नर किजा सुबासु खाइतो ने आं जतन थानि सरकारनो सबासो सानो सरकार सुबासु सानै आं तिनि सोरां साथिनो नाहारे तिनि ते हाइके आं तिसाइ मा फुनुका जतन थानि हामबाय खुलुमबाय